देग्लायनि जे मेट्रिक आनजाद 2024-25 दिनैहाय फोसावबाय। दा बेवहाय जोङो अभारअल नुदों जोंनि मेन एकाडेमिनि रिजाल्टआ गुबुन गुबुन बोसोरफोरखौ नायनायाव देग्लाय एसे खमसिन होननानै जों बुंनांगोन। खारन बोसोरै जोंनि रिजाल्टआ 95%नि गोजौआव थाङोमोन, किन्तु जों देग्लाय 93.89%ल' उथ्रिसारनो हानायखौ जों नुनो मोन्दों। गासै 183 सा फरायसाफोरमोन, बेनि गेजेराव सा 11आ फेल जादों। बेनिफ्राय 83 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों आरो 80 जन फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन आरो थार्डआव मोनदों 7 फरायसाफोरा। आरो अभारअल जोङो जे रिजाल्ट पारफरमेन्सआव जों नुदों जे फरायसाफोरनि हाइस्ट पार्सेन्टेजआ देग्लायहाय 89.99% थांदों सासे फरायसाया। बेनिफ्राय डिस्टिंसन हिसाबै 7 आरो स्टाराव जों मोनदों 15। बे हिसाबै जोंनि गासै अभारअल रिजाल्टआ नोजोर होयोब्ला गुबुन बोसोरनिफ्राय एसे खम जादों। दा आङो जि देग्लायनि रिजाल्टखौ स्टाडि खालामदों, बे खेत्रआव जोङो नुदों जे अभारअल आसामनि रिजाल्टआनो देग्लायहाय बारा मोजां नङा। बेनिफ्राय बिटिसि एरियानि जि रिजाल्टनि पारफरमेन्स बेखौ नोजोर होयोब्लाबो जों नुगोन देग्लायहाय माने बिटिसि एरियायावनो अभारअल रिजाल्टआबो बारा मोजां जायाखै आरो। दा बिटिसि एरियायाव बर'फोरनि रिजाल्टआ बांसिन हिसाबै बा बर'फोरनि माबाया एसे गुरुत्वआ बांसिन हिसाबै जों एनालाइसिसखौ खालामगासिनो दं, दासिमबो मोनजोबाखै। किन्तु जि एसे एनै जोङो दा डाटा कालेक्सन खालामदों बा मोनबाय माखासे फरायसालिफोरनिफ्राय, दा बेवहाय गुबुन बोसोरफोरनिफ्राय एसे खमसिनखौनो जोङो दा मोनगासिनो दं आरो। गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि पारफरमेन्स जादोंमोन, देग्लायनि पारफरमेन्सआव एसे डाउन जादों बायदि आं दा मोनदों आरोखि। खारन क'क्राझारनि जि अभारअल रिजाल्ट डिस्ट्रिक्ट हिसाबै बे 61.12%ल'। आरो आसामावबो जों नुदों देग्लायनि आसामनि जे रिजाल्ट बियो 63%नि एसेल' बारा आरोखि। थांनाय बोसोराव आसामनि रिजाल्टआ 75.75 बेबायदिसो थांदोंमोन। देग्लाय जों 11 बा 12%सो रिजाल्टआनो आसामना माने खम जादों, डाउन जादों। बे हिसाबै देग्लायनि अभारअल रिजाल्टआ नायोब्ला जे बर' मिडियामनि रिजाल्टआवबो जोङो बे माखासे एफेक्टखौ जों नुनो मोनदों। अभारअलनि गेजेराव जों दा बुंनो थांनांगोन फरायसाफोरखौबो जोङो बेवहाय दाय होजोबनो हाया, बा जोंनि जि इडुकेसननि जि मोनथाम कर्नार होनना बुङो, गार्जेन, फोरोंगिरि आरो फरायसाफोर आरो। बे खेत्रनिफ्राय आं बाथ्राखौ बुंनो नागिराखै। बाथ्राया फैदों जे एबारनि अभारअल रिजाल्ट माने माबायाव सिगांनि ससियेल मिडियाफ्रावबो बा मिडियाफ्रावबो ओंखारबाय थादों जे एग्जामिनेसन पेटार्ननि चेन्ज जानाय। देग्लाय आसामनि एग्जामिनेसन पेटार्नआ चेन्ज जादों। जे थांनाय बोसोराव बिसोरो बानायदोंमोन जे 45%खौ 50%खौ अबजेक्टिभ टाइप होबाय बिसोरो माखासे साबजेक्टआव। आरो बेवहाय दङ जे माखासे टिचार एसेसमेन्ट मार्कबो दङ 10 मार्कनि थाखाय, जायखौ प्रेक्टिकेल होननानै बुङो आरोखि। बेनिफ्राय बाखि 45आ रिटेन गोलाव लिरनाय आरोखि। दा बे सिस्टेमाव थांनाय बोसोराव मा जादोंमोन, बिसोरो खुनु पार्सेन्टेज वाइज केटागरि खालामाखैमोन। किन्तु देग्लायहाय मा खालामदों जे जि 10 मार्कनि बा प्रेक्टिकेलनि एग्जाम दं बेवहायबो 5% फैनांगोन, अर्थात 30% जानांगोन। आरो बेनिफ्राय जि 45 मार्कनि माने 50% बा 45 मार्कआव अबजेक्टिभ टाइप होदों बेवहायबो आलादा रोखोमै पास जानांगोन। आरो बेनिफ्राय रिटेन जि 50% मार्क बा 45 मार्क गोग्लैयो बेवहायबो पास जानांगोन आरो। बे मोनथामबो केटागरियाव पास जाब्लासो बेनि अभारअल रिजाल्टआ पास जागोन आरोखि। किन्तु गुबुन बोसोरफ्राव बे सिस्टेमखौ खालामाखैमोन। आं सानो देग्लायनि रिजाल्टआव बेखिनियाव एसे थाबथादों नामा बिदि नंदों आरोखि। खारन जोंनि थांनाय जे टेस्ट आनजाद, मेट्रिकनि जि टेस्ट आनजाद, जोंनि माबाया मेट्रिकनि टेस्ट आनजादा रिजाल्टआ गाज्रि नङामोन। बुंनो थांब्ला गासै फरायसाफ्रा 30%नि प्लासाव मोनजोबदोंमोन आरोखि। साथाम साब्रैसोआ एसे खम मोनदों, अब्लाबो 30%नि एबाबजोबमोन। बे हिसाबै जोङो 100%खौनो जोङो आसाबो खालामदोंमोन। किन्तु लास्ट आवाराव जोंनि रिजाल्ट पारफरमेन्सआ बे हिसाबै थालांदों नामा बेखौ आं सानदों आरोखि। जे रिजाल्ट सिस्टेमनिबो केटागरि थायो आरो बेनिफ्राय मोनसे ओंखारबाय थादों ससियेल स्टाडिसखौ लानानै। माने ओरैनो सिलेबासनि आउट अफ सिलेबास दानाखैमोन, किन्तु ससियेल स्टेटासआव बिसोरो ओरैबायदि कुइसन सोंदों जाय कुइसनफोरा नोङो इउपिएससि स्टाइलाव इउनियन जे बेंक माबा साख्रिफोरनि जे कम्पिटिसन थायो बे स्टाइलाव बिसोरो कुइसनफोरनि स्टाइलखौ सोंदों।
जायखौ फरायसाफ्रा माने गोबाङानो बेनि माबायाव टिचारफ्राबो बे आदबजों फोरोंनाय जायाखै आरोखि पजिटिभ टाइपआव आरो स्पेसियेलि 45 मार्क्स आरोखि दा बेफोरबायदियावनो हयथ'बा थालांदों ससियेलावल' नङा बेयो गुबुन आयदायावबो बिसोरो माखासे मेकानिजम बानायनानै पजिटिभ टाइप कुइसनखौ दानदों आरो जायनि थाखाय हयथ'बा बे रिजाल्टनि बे डाउन जानाय होननानै सानो आरो मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन